हाइन हाय बेलाइके हामबाय बेलाइके खाखामानि बिसिं पान नरबाय तिनि कक सानानि बागै नर संकाबा मासासिनाय तिनि सिङाव जागाव प्राय यांग हामपानो 100-150 जना सिनि यूथ स्पेशली केबुर याव हामपानो सिंतियाव जागाव मियाव जों नंनि ससियेल मीडिया नि बिसिंति नमानि बिसिंति खनो जों न खाजे सिनि अनिर्महल मचिनि 1930 वा एस्टाब्लिश खालायजाबोने मो काजे सिनि लाइबुमा अल लाइबुमा जागाव जे मेन गेटनो जों न खा जागाव पेट्रोल बाइके द सका ना के तामको सका साइमिया फियाबा जों जा नुक फाकिया मो दगलाम जदि न पातला हंगाकै खामै पाइ थामै क्या मो फियाबा रजांग माने बगे पूरा खामलिया ताबो नर नुगै माननाय पूरा कसम कसम ताबो हांगार खाजाक गाव जागा जे साइनबोर्ड टाइनबोर्ड दंरो जतो न जागाव खामै नस्त गै थामै क्या गाव माइको जों नुक फाइमानि बागै जों बेलाय खेनो जागा जों खानांखा बा खा खामगसिनि तावनि बागै हंगाकै मो काइसे सुदु काइसा टूरिज्म प्लेस या मो काइसिनि काइसा राजा रक बासिनि जे ओहानि बुबाग्रा रक ओ जागाव तंगलांग माने काइसा राजबारी नि जों साइमानो मो काइसे सिनि लाइबुमा मो काइसे सिनि सेंटिमेंट बे करंजाक मो काइसे सिनि सिनिमु बे करंजाक मो हाय जागा रक न तिनि जे खलायनाय बा साबो खलाय तंखा अबो जों साइमिया फियाबा अबो बेलायके बर सामु सित्रा खलायया मने बे जों सामु जे खामिया खलायना बेलायके सेलंगो तिनि जों मो हायकनो मा सानामु जों जे तिनि मो हाय काइसा सिनि जे राजा रकनि बा सिनि बुबाग्रा रकनि जे जागा रकनो जे तिनि अपति खलायमनि हानां पिलां खलायमनि अमो जों आगेबो जों खलायजाकि दङ फियाबा जों ताबुक जे तंगमनि आबो सिम्पानो जों काहाम गुरुंखौ जों माना मुजु माने फियाबा अबो सुदु बरक मकल नायरनि तंगलि हायसि तिनि जों साना थाखा गोबां मानसिनि सिनि अ हाव तो जों हानि बसां दङ उति जों बोरै बसाराम फ्रा जागो सिनि चला बसार बुथार जागो गोबां मा जों जस्टिस माया गोबां मा माइखौ जों सिनि जे मानथाय रक तिनि गोबां मा जों माने हानां पिलां खलायजि तो फियाबा तिनि जों नखा जेता सिनि लाइबो मत मन अमरो सुदसे तिनि या कारलिया बरक हायसि तिनि मा हायके बरक हरबे सकजायने तिनि कमर नै तिनि जों जदि साना थाङा के म सुदु हरबे तिनि दगलामसिम सका बर नेक्स्ट दिन जे अबो तेबो 2000 बाय तुबि सेबाया तिनि बर तेबो अन्न किछु खलायाबो तामि ग्यारांटी दं मनि बेगाव साबु दाय मो दाय के सम्पूर्ण जेता जे तमने टूरिज्म प्लेस न जे नाय तो नाय टूरिज्म डिपार्टमेंट कंसर्न डिपार्टमेंट जे एकबसिनि राज्यनि जे स्टेट नि गवर्नमेंट अबनो काहाम के नायने नांगो जे अ जागाव तामो तामो खायने नां उमो खायसे ऐतिहासिक प्लेस सुदु अ जागाव त्रिपुरानि बर सिमिया जों तिनो जागा फायनु फायखा बेलेके लाइसि मैसे केरला बर अ जागा फायनाय तिनि अ जागा न बर खनामन बिसिन दिखे बर अबनो टूर खायने बगे फायखा जों तिनि नुगो जागा हासल हासल बर अ जागा चिनि जे बुबाग्रानि जे सनामजाक जे तिनि नायथातो कायसे तै कजारो कायसा को राजबारी उमनो नायन बगे तिनि अ जागा फायो तिनि आबोनि बगे साना मुजुगो जों तिनि बो जागा तंग जों तिनि बो जागा जों दंगि दं वानसुबि नायसि दाय सिनि कुनु जागा फनो ताय माने सिनि लाइबुमा होइते सिनि तंग थाय जाते होइते जतुनो जों तुरुक तुरुक तेबो जों सकमाजाकते समाजते सकमाजागि तंसिउ तिनि आबोनि बगे जों तिनि अ जागाव जों तिनि जों तिप्रा मथा खायुनि फायमैया वाइटिएफ जों युथ तिप्रा फेडरेशन जों और आदंगि फायमैया फेबो जों एज ए तिप्रा सांगि जों तिनि जागा फायो तिनि सिनि लाइबुमा जदि कमाइ दं हागे आबो आनि सिमि तिप्रा मथा खायनाय सिमि कमाग्लाक जत समग्र तिप्रानि तिप्रा सरनि बागे तिप्रानि जरा बरनि अबो कायसे सिनि लाइबुमा कमाइ दं हायसि सो आबोनि बागे आं तिनि कोइन मुसुंगो तिनि म हाइजराव सुदु जों राजनीतिनो वानसु यावै पुस पोजिशन वानसु यावै जेता सिनि कमाइ दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा खालाय मानलायो जेता तंगि दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा दा खालाय मानलायो आबोनि बागे आं तिनि सानानि मुसुंगो तिनि बेलायखे आं तिनि कोइन मुसुंगो हासिनि जत लुकरनो तिनि म तिनि जेसिन निर्महल संजामनि अबनो जों हायन जों माने कलाय सके जों अबनो पारि थाक रेगला हायसि तिनि अबनो बागे जों आगामी दिनो जों बृहत्तर आंदोलन खालाय तिनि आपातत जों अबनो तालारि रेखा तानि बागे जों बेलाय लाचु हायसि सिनि जे राजानि जे हुकुम तिनि सक जागै पन्द जागा तिनि टुरिस्ट रगरो तुइने फुरुबि दंप बेलाय खेला लाचु हायसि तिनि आबन बागे जों साका अबनो आपातत कय दिन बन्द तंना निंथौ जे सुस्त तंद खायमेनि बिसिंतै साबो अबनि उग्लग नांजाक साबो दुष्कृति बरना तारातारि एरेस्ट मा खायनाय फाइन आउट मा खायनाय तिनि बरना रमनि उग्लग नांहाका अबो जे तामो तामो खायने नां तैसे टूरिज्म डिपार्टमेंट डिसिजन ना होइनाय तिनि अ जागानो जतनि बागे देसे खुलुगि रिथों तै आगामी दिनो अ जागाव सिक्योरिटी अरेंज खायने निंथौ सीसी कैमरा प्रॉपर तंना निंथौ जाते कई तै मुंसाफोर जाते देरिया नातिखे आबोनि बागे पूरा डिपार्टमेंट स्टेट गवर्नमेंट अबनो पूरा दायित्व माना हानाय आज दाबिनार गनि जों अ जेसिनि ताला माने निर्महल जे राजबारी कजामनो अबनो जों तालारि क्लांखा जों आबनो नायो चिनि स्टेट गवर्नमेंट तरफ থেকে जाते आगामी दिन अब फुल सेफ्टी नानि बागै आसे हामबाय जागाव जों तिनि कुनु जों जागा पार्टी हिनिसितो जों फाइलाया बिसेस कले जों जे सिक्लारक मियाव आं जतनो जों बरकनो
nor ba ke sema ke sing bor bo sawo media ono ke sing belai ke tong thogli abon ba ke sing mono nai nai sing tamo tamo khlaya nang abono khlaya ni ba ke tino jagao chini বিশেষ কারণে চিনি ইয়াং দङ চিনি ওয়েস্ট नि ভাইস প্রেসিডেন্ট दङ তাই চিনি ইয়াং সাউথ नि ওয়াইটিএফ नि যত दङ চিনি অর তিনি जों ইয়াং यापनो 150 200 জন जों फाइका তিনি যদি নমো जों যতক্ষণ বিচার মাই আসা কিন্তু 150 জন 200 জন আয়া থাগলা जों हाइছে जों नाहागा लाख कैसा जागाव तामो सिक्ला तामो बुरे जा कुथुमै जों चिनि लाइबो मानो जमति हानां पिना खायनो जों कुनु दिन फियाग्ला जों आबो सिनि हासि